Nabaniya dङ खोरोमसार औवारि। खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि, आंनि मुङा खोरोमसार औवारि। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे बर' खन्थाइनि मुङानो जाबाय बारदै सिख्ला। बारदै सिख्ला बैसागु फैब्लानो बारदै सिख्लाया बिमानि न'आव फैयो। बिफां लाइफां न' बां गासिबो बुस्रांहोयो। सोमब्रे सोमब्रा बुखार बुसि खारबोदों हालाय हाफाय लोगोआव हनै गावजों स्रों स्रों लाबोफादों बार मोदाय। आइलि जायलि खानाय हगारसारनानै खारबोदों मानो, लासै लासै फैब्लाबो माथो हागौमोन बिमानि न' सौहैनो। सिथ्लायाव होदों गाम्बारि खामफ्लाय औवानि खानजं, बेयावनो खारनानै थादो खानायखौ स्राय राजालाबो। खोरोमसार दङ जोंहा थुनुजा बरगयारि। खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि, सारियावनो जिरायना आंनि अनथोर आथुरि आंगोलोगो। आंनि मुङा मिस थुनुजा बरगयारि। आं थाखो ब्रैआव फरायो। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बारदै सिख्ला। बैसागु फैब्लानो बारदै सिख्लाया बिमानि न'आव फैयो। बिफां लाइफां न' बां गासैबो बुस्रांहोयो। सोमब्रे सोमब्रा बुखार बुसि खारबोदों हालाय हाफाय लोगोआव हनै गावजों स्रों स्रों लाबोफादों बार मोदाय। आइलि जायलि खानाय हगारसारनानै खारबोदों मानो, लासै लासै फैब्लाबोथ' माथो हागौमोन बिमानि न' सौहैनो। सिथ्लायाव होदों गाम्बारिनि खामफ्लाय औवानि खानजं, बेयावनो खानायखौ खानानै थादो खानायखौ स्राय राजालाबो। थुनुजा बरगयारिनि